खेलाय हो भाई मंदिर मंदिर मिला जाता है Bukan selama mama Nolbari.
angkat kopla. Jekai kobai polon tobari ini. Office-निफ्राय डाइरेक्ट फैनाय नुखायो नोंखौ जामाल'लै आरनाय गस्लाफोर लाना माने नुबानो सिनायखायो आरोखि आदाया माबा मोनसे मावो बै माबानियासो इन्जिनियासो मोजांलै चिरांनि नुदों बलांगुरि गांख्रि आदसा खामानिबो हाथासुनियाव संग्रा माबा हाथासुनियाव हाबसिगोन आरोखि उनजाला एसे बावबाय बिराद नायबाय आसला साइन्स फरायनायसो मोनलायदों नामा आसोल Didong. Di fokus ke नजरों के सामने 3 पीस करेगा राष्ट्र का टिकट है आप लोग को देखना है अपना टिकट लेकर हाई करना प्रवेश कीजिएगा टिकट 50 अब होगा चल लास्ट टिकट लो 50 लाख Right.
Mari muncul. स्लाइडार 50 टका डामर केसी এখন 50 टका কণী এখন 50 टका টিফিন বক্স Andakin ya. Oke, makin aja.